Obraya sel. Salah. Kita mau gaya lah yang. Keterali. Hi kena sung kadangnya. Hi kena sung temba. Taish. Nih, alu baten, alu umbra. Sase mukang lele. Di alu umrang bor. Larus itu mau deh. Menjalan sebelah. Jadi alu fry, alu baten, bawah alu umbra. Nih, ang bor bisna. Beklam not. Jam lain. Ang dijan suka. Beklam. Mugidin nama. Orsin menangkau no orsin. Mugidin? Iya. Muduba mugidin ra. Menjalan serba di. Bukan lele. Disung saya bang iyo. Sakan nama yang tang isi beres mujani. Nama ne, guys. Renga dengsi saya. Makan lele yang kamsana ini. Allah dia pelek. Saya kena nak. Makan lele. Alu baten jeng babu. Engkam sana mana? Alada rokomni जाखायो इदिसो. Sademba. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय ओमफ्राय जोङो दिनै बहा थांदों होनोबा दाखालि लाबोनाया थांदों जोङो लोगोफोर दा मायाव थांदों नोंथांमोना नायलांबाय थादों अब्लासो मिथिगोन Today भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय सोरबा बुंनो नाङा मानो भिडिअ खालामदों ओमफ्राय मानो दख'ना गाननानै थाङाखै होननानै ओमफ्राय आङो दा एकदमबारे गरम बिराद गरम आरो गरमनि थाखायनो दा आङो एसेबां मानि जाम्फौ जुम्फौखौ गानना थांनो हाया ओंखायनो सिम्पोल न'आव थानाय ड्रेसखौनो गानबाय आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो आं हानो रोङो ना रोङा सुदो बिदिब्ला नै लोगोफोर थांनोसै जोङो दा खासि लाखाबाय गंनै दै खासि लाखाबाय खासियाबो गंसे खायथाबावसो जायैफाय आं हानो रोङा चलो चलते हैं ऐसा खुलो जल्दी मिलते हैं खेत में मिलते हैं लोगों माने थाबायनायफोरा एख' नायखाया आरो हाग्राबो मिथिया हाब्रुबो मिथिया होख्लाय लाङो बेथोलै हो फोथाराव फैदोलाय हाब्रु दैब्रुबाबो नोङो माबा खालामगोन ना नैस नोंबोथ' आरो खोन्थायलाय नोंनियालाय माबायो माबेनो फैदों नामा माइ सानो फैदोंना खिन्थु आं दुगैना फैनायनि खार'ना गरम आरो माइ जाबाय थाथो होननानै आं माइखौ दांनो नागिरदों माइ जाबाय थाथो होननानै माइ दांनो नागिरदों मन्त्र मारनांगोन सं जोंहा माने हायानो गैया जोंहा हासबेन्डआ गोरिबथार बेखिनिखौनो जाना जाख'नो हाया जोङो बिगासेनिफ्रायनो बिगानै खालामगोन बिनि थाखायनो जोङो एकदमबारे गोसो होनानै गायदों मुलिबो होदों मुस्रिबो सोंदों थाम्फै ओरैबायदि मुस्रिबो सोंदों होनबा बेनो गुफुर मुस्रि सोंजोबदो थाम्फै हाबनाय बायदि नामा नै माइ माखौ अखा हानानै ओरै लेमजोब्बाय आरोना है हानो खस्थ' जासिगोन आरो माबोरै हागोन दा उन्दु हागोन नामा नेटखौथ' बोखारनायालाय ओरैनो गंनानै हानांसिगोन दे लोगोसेनो जोंना जानजि खाफ्राबाय दानिया सुरु नामा समाप्त दहाय आइ बिमा माइनाव जोंहानि न'खराव दिनै बेसेबांबा थायना हो बारायना हो बेसेबां बाख्रि गैयाबाबो दुलि गैयाबाबो जोंहानि बस्थायावनो रोनो जाबाबो जाख'नो हायि जानानै होदे इसर आइ बिमा लोखि हास्रोजोबना होदो जोंना जागायबाय ओरै दिनै बेसेबां हाया हानोसै माइआ बेसे गोलैदो नालाय खस्थ' जागोन एसे हास्लाब रोंस्लाबानो जोंना मेदामा रोङा माने नै दोसोलायसो सिखायना होदोब्रा खोथियाखौ जेरै खायो इदि खाब्रा लाबाव एसे फिसा नङा इदि अ ना बुस्थुखौ लाबोनांगौ
माइखौ एसे गोबां खालामग्रा हाय लोगोफोर लाइफआव फार्स्ट टाइम माइ हादों आरोना हासबेन्डजों आंजों मालाबाबो हाफेरा बे बिगासे हाखौ बिदिनो आदिसो होबाय थायोमोन ओमफ्राय टिकाबो होयोमोन ओमफ्राय एबार बोसोराव आं फैनायखाय गायग्रा मोनबाय नालाय ओमफ्राय जोंहा न'नि मानसिफोराव गायना होफैबाय नालाय दा ओंखायनो हासबेन्डजों आंजोंनो हाफैबाय आरोना मानोथो फैसा खरस खालामनो दा इखो हानो होनाय लोगो लोगोनो बिगासेयाव खै मन खर'लै बिगासेयाव बेसेबा मन बेसेबा आरो जिखि जाया गोबां गोबां थांखायो ओमफ्राय बे हायावलाय मा माइ मोनगोन ओंखायनो सानैजोंनो हानानै न'आवनो थाथोंसै होननानै जों सानैबो रोंबाबो रोङाबाबो मोथि खाला खालि खाबाय आरोना दोनथा रोंखाया दै जोंखो रोङा माया इदि होनना होनहरनाङा लोगोफोर रोंखाया ओमफ्राय ओरैनोसो हानो फैखादो जोङो न'नि नालाय हासबेन्डआबो आवलुरासो ओमफ्राय आंबो आवलुरिसो ओंखायनो जों दा रोंबाबो रोङाबाबो बेखिनि माइखौ हाजोबनोसै आरोना एकदमबारे बेसे मोनैथोसै बाबायाबो आग्लायनायफोरखौ हाफैथोसै दा नै जोंना थरायनाया होखावगासिनो आरोना बेफोरबायदि काथुमगासिनो नामा थरना मानसि बारा रोंस्लाबाखैबो गोरलै गथ'ना खावसे जोब्बाय दंबावो मथा ini ada si kosong boleh ni. Barar dengar lah. Mana? Macam ni. Dengar sampai sana. Sandung kelai bayar, tu sandung jam na. Bayar na sandung. Topi bukan tahu je, kerja maya ni, topi kan ni lap ni ni. Ini nang tahu itu salam sia. Nama ni orang na? Salam labuk cina. Orang ada tu na, katung berak, hagra, hana ni boza tu berak. Mochi bukan dengar nama ni. Mochi siapa je yang mana? Ane थरायनाया एसे थेबनो हाख्लायगासिनो दे माबारा आख्रै सान्दुंआ होख्लायबाय नै या भगवान जोंख्लाबजोबखादों आरोना माने लेमजोबनानै एसे खस्थ' जाबाय नाया ओरैहाय नै बजाथाम जाबाय आरोना बजाथामाव खमबाबो मनसेनि जखन नोंना देनाय बजाथामाव मनसेनि जखन नोंना देलाय Hei, ada ni. Nuri geder bozatan monsin jokon जाबाय याव. Nana. Hei, nuri मोनजाना जाखै दिले. अब्रा यासल. चला ना जाने हो गेला यां. पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को संभालो. Antia. Gelum खावजोबो सिजोबबाय. जानाय नङा लोगोफोर. एकदमबारे सान्दुंआ बोरैबा जायां जाबाय. Ya, kelai dulu sana bau. Ini ayah saya biar ni palu. Anghala. Boza tham loan apa? Ada kontel. Ya, mola sebenang zakhe. Kaya lagi yang kita mau ni. Ire biasa lah. Caranya nggak sure. Nah benar jangan. रुको जरा सबर करो deh kanci sudah namun ramsi ini kanci kan sunia ke namun nazar ini bersihkan teh apa ini bersihkan apa ini mata anggas dengsi sih sih mata gansi hana hitar deh guzang na oi Sing unik style lah mana Sing ada sih nama. Entah naik ngobeng. Sing nama apa deh? Kelebay. Tuh panza dulu ke rumah. Medam dan action. Awan experience tu na. Selain. No. Itu, nunggu sendiri. Sudah lah jemput narah na yuk ya, itu gazak setelah YouTube. Gazak cekra. Agar ni kelaj baca. Oi. Nah, selabur narah ni nama. Narah na itu tu orang. Selabur na. Siapa dah ni juga. Ini. Mana yang ke mai hana
रोङा होननानै बिमा फिसा आंखौ खारना हरदोंमोन दा गावस्रासो सान्दुंखौ हायैनि फैदो बोले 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 लासिंसिं मानो सान्दुंखौ हाया फैदो आंखौ खारहरनाया आं दि रोंबाबो रोङाबाबो सान्दुंआव थाबावगौमोनसो गुफुर जानो हागौ खिन्थु सान्दुंआव खामथाब जानो हानाय आंहा माबा दं मिथिबाय लासिंसिं नै कुथाय जाबेन आमी दा थास' आइथें बिसोरबा जाबेन कियेरि खाबेन नामा गोलाव गोलाव मास गोलाव गोलाव मास मा मासलै हो कुइरा मास पुथि मास जोंना दा थरायना बसम माबाया महिलारिया थास' आइथें नागिरनो थादो हाग्राबारियाव दुनियानि रायलनि जायगा खानै सयथिबो हैद मोजाय जालायनोसैयानो मा थुप्पा मोनजागोन मालायनाव बेफोरबायदि हानजाबानो मोनजायो हानबानो मोनजायो माबोरै जानांगो संख्रि लगायनानै दोनलाय जालाय मोनसे ओमफ्राय र' आंहा खुगा गैया नोंहाल' दङ बोरै नायोलै बेथो नोंथांमोनाथ' मिथिखागो जानायाव माबोरै होखायो लोगोफोर जेन गाव पिकार्स नङा गांगा थुप्पाया माबायाव तुरिं खोनादो माबायाव आं जाहां खोनायाखै दासिमबो मा जायगा उदैयाव थान्द' सिबिनां रायजो राजा नोंथांमोन इदि होनदो ओमफ्राय मा फिल्म दं मैहुर ना मा होनदो मैहुर बारा खोनास्लाबासै आं बर'ना मासो होननाय खोनादों जों बर'ना आं बर'सो होनखो खोनादों आङो सिबिनां बर' सावथुन आं होनदे दे होन सिबिनां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन नै बानजाय आफादनि दैदेननायाव दिनै हुदुगाटा गामियाव इदि सिनेमा लाबदो ओरैनो ओमफ्राय रोंगोलै नोंखौ स्पेयार हमनो होबाय थाना जिन्सआव हिट मोनो आं इदि होननायखौ मोजां मोनो आं मोजां मोनो जों बर'आ नाया सोर नायगोन दायो थांखागोन दे थाङाबानो दायो मात्र 50 थाखा होनदो 50 थाखा ना 70 थाखा 50 थाखा 70 थाखा 80 थाखा होनदो खोनाखादोंब्रा आङो खिदोंमोन आङो खाथ्रालै हि खोनासंखादों आङो हि खोनासंदों होनबा सिबिनां रायजो राजा नोंथांमोन लाजिबायलां